होदों बेनि थाखायनो आं हारसिं दालांदों। नेटनि थाखाय बिराद प्रब्लेम जोंनि जायगायावहाय आरोना हाजारखि नांगौबाबो फन बुबाबो मोननो नागिरखाया आरोना बिराद प्रब्लेम जाखायो नेटानो। गलस्ला होनानै माखासे बुस्थुखौ खिन्थास्लाबनो हायासै आं। आपलड होला आरोना जिखुनु आं बे भिडिअ'खौ। आङो मोनसे जायगायाव थाफैबाय बेयावबो नेट नांगोना नाङा बुंनो हाला आरोना नै बिदि जाना होलायबाय। बिराद अखा जोरखा आरोना न'आवहाय न'आव नेट नाङालै जोंनाव। नांगौबाबो मोनखाया आरोना नेटखौहाय स' लोगोफोर नैबे गोजोन बेलासि सुदेम समाव आंनि बयखौबो बरायहरबाय गिबियावनो। जिराय जागोना जिराय जाया जाखोब्रा उरि जोबसै नामालै। बरिया जायगा माथो मैसो थालाबायखोरा। अ आंना टाइमा जाबाय आरोना लोगोफोर आं माब्रै थुयो बै बुस्थुखौ नायनो हासिगोन लोगोफोर। वाइ बि वाइ नि फैसा खामायनायनि माबा मोनसे भिडिअ दंना बेखौहाय नोंसोरो बे जबखौहाय बोरै थुयो कनफिउस जाबाय जानो हागौ बेखौ वाट्सएपाव थांनानैहाय जयेन खालामनांगौ आरो ना लोगोफोर आं गिबियावनो टाइमा जाबाय आरोना 8:30 जाबाय आरोना नै। टाइमा 8:30 जाबाय गोजौ खनायाव बैयावहाय नुयोना नुवाथाय बेखौ 8:30 जाबाय आरो ना। होमबा आं डाइरेक्ट बेगाव थांनानैहाय बेखौ वाट्सएपाव थांनानै ग्रुपाव थांनि आरोना मा बुस्थुआव थुनांगौ। नै फैबाय आरोना नै बेलाय नैबे 8:30 थुनांगौ आरोना नैबे 20 मानि 8था ओमफ्राय नैबे 30 8:30 होननाय जादों आरोना। दायो बबेयाव फैखो नायसै थुनांगौआ मैयानियावसो फैयो नामा। फैथ'वाखै थुनांनिया एसे लेट जादों बेखौ दिलिट खालामजोबग्रोखानांगौ आरोना। बेखौ दिलिट खालामाबा बिराद बेस्थ' जायो आरोना बेखौ सिगां दिलिट खालामखानांगौ। नङाबाहाय मैयानिखौ थुफ्लांबा जारला दं आरोना। बेखौ दिलिट खालामजोबग्रोनांगौ मेसेजखौ आं दहायनो दिलिट खालामनो नंदोंमोन मबाइलखौ लानो मोनासैना आङो दहायहाय। दसेल' लानो मोनबाय आङो फैनानै हाखु दाखुनो ओमफ्राय लाइभ भिडिअ होबाय आरोना। ओमफ्राय बेयावबो गल गल जादों बे गल गल जाबाथाय बे थुना मिस्थे जायोबाथाय गैला सेस फैसा मोननांगौआ दैयावखा आरोना। बिनि थाखायनो बिराद हुसियार आरोना बे खामानिया। खनसेल' थुनांगौ आरोना खनसे क्लिक खालामनानै डाइरेक्ट कल बा फुटआव बेयाव लांनांगौ आरो ना बबेयाव थुयो बेखौ खिन्थाखायो गावसोरनो वाट्सएप ग्रुपाव नायग्रोनानै। बयबो बेयाव नायनानै थुनो हायो आरोना जायफोरा जयेन जादों बे मोनसे मिस्टेक जाबैबा नोंथांनि एकाउन्ट नोंथांनि जयेन जानायनिफ्राय फैसाखौ दानलांफिनो आरोना ओंखायनो बिराद हुसियारै थुनो गोनां आरोना बेयावहाय नैबे बिदि आरोना बेखौ दानजोबनानै लाखानांगौ सिगांग्रो आरोना। ओमफ्राय बिनि उनाव टाइपिं जाबाय थागोन आरोना मेसेजआ नैबेखौ दाननानै लाखाजोबनांगौ। बेसेबांखिनि मेसेज दङ नङाबा नोंथाङा गोलति जानो हागौ माब्लाबा समाव बेखौ दाना लाग्रोखानांगौ सिगां 8थानि सिगां दाननांगौमोन आमफ्राय आं 8:30 दाननाय जाबाय आरोना नै बिदि लिरना हरखायो बेखौ नायग्रोखानांगौ आरोना नै बे मैयानिमोन आरोना। नैबे इउनिया आरोना बेखौहाय दा दाननानै लायाबा दा दस्राखौ थुलांगोन होननानै नायग्रोखानांगौ आरोना बे बुस्थुखौ ओंखायनो दाननानै लानांगौ दिलिट खालामखानांगौ आरोना बेखौ। आं रावनिबो मिस्टेकखौ दाननाय जाखायाखै बेवहाय। बेखौ डिलिट खालामनो हाजोबखायो आरोना बेखौ डाइरेक्ट डिलिट खालामना लाग्रोजोबखानांगौ। फैनोसै आरोना बे अबाव थुनांगौ अबाव क्लिक खालामनांगौ बिनि फरमुलाया फैगोन आरोना। बयबो लाइभ भिडिअ नायनो हागोन आरोना बे बुस्थुखौ नायब्लानो जाबाय लाइभ भिडिअआवहाय। आं बयनोबो खिन्थानोसै आरोना वाइ बि वाइ नि खामानिया माफ्राय आरोना 1 घन्टाल' थायो आरोना बियो। मानसिफोरनि बायदि 3 घन्टा गाहाम थाया 1.5 घन्टा गाहाम थाया आरोना बियो। 1 घन्टाल' आरोना बेनि जयेना। बेवहाय क्लिक खालामनो हास्लाबाबा 1 घन्टानि गेजेराव नोंथांनि एकाउन्टआव नोंथांनि फैसा दाननाय जागोन आरोना जुदि नों क्लिक खालामा आरो बे टाइमनि गेजेरावहाय दा मानसिफ्रा बिराद बेस्थ' दङ। बेवहाय थुनो रेडि जानानै दं आरोना 8:30 जानाय लोगो लोगोनो। बेवहाय रेडि जानानै दङ दा आं लाइभ भिडिअआवनो थुनानै बयनिसिमबो खिन्थागोन आरोना बेसेबां बेलेन्स जायो आरोना बेखौबो नायग्रोनो हायो बेलेन्सखौबो नायग्रोनो हायो ना। आंनाव बेसेबां दहायबो खिन्थाखादों आं बेसेबां बेलेन्स दङ आरोना आंनाव 20,000 दङ। 20,014 दङ आरोना ओमफ्राय दा क्लिक खालामबा बेसेबां फैगोन नोंथांमोनहा नुगोन आरोना। बेखौ आं जिखुनु आं डिलिट खालामनानै लाखाजोबनोसै दा ओमफ्राय फैबावनो हागौ मेसेजआ
डिलिट खालामनाय लोगो लोगो दा मानसिफ्रा जयेन जादों जानो हागौ दिनैनि गेजेराव गाबोनबा खिन्थु सानदेआवहाय 1000 दानो 10,000आव दाननाय लाङो आरोना ओमफ्राय 6000आव 500 दानो आरोना बिसोरो प्रतेक रबिबार समाव दानो आरोना बिसोरो ओमफ्राय बेखौ नोङो अखानायै मोनफिनो आरोना आयौ दाखालिनानो दं माथो दाखालिनिखौनो डिलिट खालामाखै आं अब्लाबो डिलिट खालामजोबखानोसै नै गैला आरोना कमप्लिट जाबाय डिलिटआ कमप्लिट जाबाय आरोना डिलिटआ ओमफ्राय बिसोरो ग्रुपनि नाम्बार जोबसै आरोना मेसेज फैसिगोन आं दा डिलिट खालामखांबाय आरोना एबार बेयाव मेसेज फैबावनो हागौ नै माखौ दानखो आंलाय ए नैबेमोन आरोना बेवहाय मेसेजआ डिलिट जानो हागौ डिलिट जाजोब्बाय नैबेयाव हाबनांगौ आरोना नैबे बुस्थुआहाय दा ओमफ्राय बेयाव मेसेज फैबावगोन गोजौहाय बेयाव नायबानो नुगोन आरोना बेगाव थांसै आरोना नैबे बुस्थुआ वाइ बि वाइ निखौ नैबे आरोना वाइ बि वाइआ ओमफ्राय बेयाव क्लिक खालामबाय दा आंनाव बेसेबां फैसा दङ नै बेखौ नायग्रोदो सिगां टाइम जानाय लोगो लोगो माखौ थुनांगौ माखौ मानांगौ बेयाव फैखासिगोन आरोना स' लोगोफोर आंनाव दा 20,014 थाखा दङ आरोना बेयावहाय गासै फैसाया ओमफ्राय दाहाय थुयोबा बेसे बुरजा फैसा फैगोन बेखौथ' मिथिला आरोना बेयाव नायग्रोनोसै आरोना मैयानि दिनाव बेसेबां फैसा नैबाव थांनानै डाइरेक्ट नैबाव हिस्ट'रि दं नैबे ट्रेन्जेकसन हिस्ट'रि बेयाव क्लिक खालामदो ओमफ्राय नैबेवहाय ट्रेन्दिंआव नङा दे नैबे हिस्ट'रियाव थुदो आरोना क्लिक खालामदो ओमफ्राय मैया बेसेबां फैया नैबाव नुबाय आरोना इउनियाव थुदोंमोन आरोना 1145 फैसा .85 फैसा आरोना ओमफ्राय दाखालिफोरनियाव नैबे गासिबो आरोना फारि फारि नाय बेसेबां थायो बेसेबां मायो नैबाव नुजोबखायो आरोना बेवहाय नुजोबखायो दा आङो बेगाव थांफिनसै आरोना दायो मेसेजआ फैबाय जानो हागौ 36आव फैयो 35आव फैलाबायो आरोना एसे लेट जायो आरोना फैनायाहायबो स' मानसिफ्रा हाबबाय जानो हागौ फैथ'वाखै नैबाव मेसेज नुगोन नैबेयाव मेसेज नुगोन आरोना बेवहाय मेसेज नुगोन आरो र' थाथ'बानो जाबाय मेसेजआ एसे कनफिउस जायो आरोना एसे लेट जायो आरोना ओइलाय फैबाय नै नायदो लोगोफोर डाइरेक्ट फैबाय आरोना नै बेयावहाय 1 नुदों आरोना गोजौहाय वाइ बि वाइ ट्रेन्दिं VIP2 नुदों आरोना नैबावहाय अर नुदों आरोना ट्रेन्दिं नैबाव क्लिक खालामदो आरोना अबे बुस्थुआव थुनांगौ नै दिनै मायाव थुनांगौ आरोना नैबे आरोना ICP बेयाव थुनांगौ ओमफ्राय दिनै ना फुद नंला आरोना दिनैना कल बेयाव थुबानो जाबाय बेयाव क्लिक खालामबानो जाबाय सिगां नैबे IPC आवहाय क्लिक खालामदो ओमफ्राय बेनि उनाव कलाव खालामदो आरोना बेवहाय मोनफा मोनफा अपसन हरखायो आरोना अब्ला नैबे बे बुस्थुखौ नोङो नायफिनबावनो हायो आरोना बेखौ डाइरेक्ट बेक खालामदो आरोना डाइरेक्ट बेक खालामनानै नैबे दानि आं हाबनाय बुस्थुआव हाबफिनदो आरोना नैबे वाइ बि वाइ आव हाबफिनदो आरोना बेयाव डाइरेक्ट क्लिक खालामनानै नायफिनबानो जाबाय आरोना फैफिनबानो जाबाय आरोना बेयाव नेटआ एसे स्ल' लोगोफोर बे थुनायनि फरमुला नैबे मियाव थांग्रो आरोना नङाबा चेनेलाव थांबा डाइरेक्ट नुयो नैबे चेनेलाव हाबदो आरोना बे चेनेलाव हाबनानै आं क्लिक खालामसै आरोना बेयाव क्लिक खालामसै दाया मा ओंखारगोन थुनांगौआवहाय बेयाव खोन्थागोन आरोना बबेयाव क्लिक खालामनांगौ खोन्थाखागोन आरोना दानिया हाबबाय आं नैबे गोजौआव नायदो दिनै मा फैदों नैबाव ICP ओमफ्राय कल बिदि खोन्थाखादों आरोना स' लोगोफोर बेयावहाय हिन्दीनिबो लिरनाय दंखायो आरोना नै ओमफ्राय नैबेयाव नायदो आरोना ICP ओमफ्राय कल नङा होमबा अब्ला बेक खालामदो बेयाव हाबफिनदो आरोना बेक खालामनानै बेयाव हाबफिनदो नैबेखौ क्लिक खनसे नारहरदो नैबे मार्केट लिरनाय दं नैबे गाहायाव हम मार्केट मेसेज फाइन ओमफ्राय जोंहा नैबे मानि आंनि होननाय जादों अब्ला जों अहाय हाबनांगौ मार्केटाव हाबनांगौ आरोना नैबे गासिबो मोनफा मोनफा मार्केट आरोना नैबे मार्केट अबेयाव थुनांगौनि मार्केट आरोना बे मार्केटखौ नैबे मार्केटाव हाबनांगौ आरोना नैबेयाव मार्केट दं नैबेयाव नैबे सिदा मार्केट दं आरोना बेयाव मार्केट बाजाराव हाबबानो जाबाय आरोना दानिया आं बे मार्केटाव क्लिक खालामसै आरोना नै बे मार्केटाव क्लिक खालामसै अब्ला नायदो आरोना आं बेखौ क्लिक खालामसै आरोना क्लिक खालामबाय दिनैना मा बेलायमोन नैबाव नागिरजोबदो आरोना बेवहाय फारि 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 नागिरदो आरोना मैयानियाथ' नैबेमोन आरोना दायो मा फैयामोन डाइरेक्ट वाट्सआपाव थांनो हायो आरोना मा फैयामोन आरोना बोरो अबाव थाखो एलाय नैबे आरोना ICP मोन नामा दानिया नङा होमबा अब्ला बेखौ डाइरेक्ट नैबाव बेक खालामजायो आरोना बेयाव खनसे बेक खालामफिननानै वाट्सआपाव फैफिनो आरोना नैबेलाय ICP ओमफ्राय बेवहाय मा लिरदों ICP नैबे खनानिया ICP ना
नैबेयो नङा होमबा आंनि लग'जों खोन्थादों। ओमफ्राय नैबे ICP खौ नों क्लिक खालामबानो जाबाय आरो ना। बेखौहाय 9:30सिम थुनो हायो। 9:30नि हरैबाथाय नोंथांनि फैसाया जुदि थुवाखैब्ला अब्ला नोंथांनि फैसाखौहाय माइनास खालामगोन आरो ना। सानसेनि फैसा साननैनि हाजिरा हाबनाय नङा आरो ना नोंनावहाय। जुदि नों बेखौ क्लिक खालामाबा आरोखि बे YBY नि नों दिनाव बे मोनसेल' खामानिखौ मावनांगौ आरोना। बे मोनसेल' खामानिखौ नोङो जयेन खालामनानै मावबाय थाबानो नोंनाव सानसेनि हाजिरा सानसेनि फैसा हाबबाय थायो आरोना। ओमफ्राय जुदि बे फैसायाहाय नों 140 ओहो 488 नोंनाव जुदि फैसा दङ बे 488 फार्स्ट जयेनावहाय बिदि हाबबाय। उनावहाय 500 600 700 800 900 बारायलांबाय थायो आरोना। बे बुस्थुआ बारायलांबाय थायो आरोना बेबायदि आरोखि बे बुस्थुआ बयबो रोंखागौ बयबो मिथिखायो आरोना। जायफोरा बे कम्पानियाहाय YBY नि कम्पानियाव जायफ्रा जयेन जादों नै बे कम्पानि जयेन जादों बयबो बिथांमोना बिनि खामानिखौ मिथिखाजोब्बाय नङा होमबा। बोसोरनि 2 बोसोर रानिं जाखाबाय जोंनि आसामावसो दा बियो फैनाया एसे जोंनि फुटबुथोराव फैनाया माने बे बुस्थुआ एसे लेट जादों आरोना। दा 3 बोसोरल' दंसै आरोना 2 बोसोरनि उनावसो जोंनियाव फैबाय। दा 3 बोसोर रानिं सोलिगासिनो दङ। 5 बोसोरल' बेनि आयुआ आरो स' लोगोफोर आं बेखौ क्लिक खालामसै आरोना। आंना टाइमा 40 जाबाय नै बै खनायाव 8:40 जाबाय आरोना। 8:30 आरोना। अब्ला जोंना दिनैहाय मायाव थुनांगौ नैबेयाव खिन्थाखादों आरोना। फारि फारि नायनो हायो नै आं खिन्थाजोबनो हागोन। ICP बेयाव क्लिक खालामदो खनसे। ओमफ्राय मायाव थुनांगौ कलाव थुनांगौ आरोना बेयाव देखायखादों। अब्ला खनसे बेक खालामदो। बेक खालामबाय अबाव थुनांगौ नै बेयाव थुनांगौ आरोना। ICP नोंथांमोना ओरै बोख्लायलाय बोख्लैलाय खालामनानै नायग्रोनो हागोन। खिन्थु खनसे क्लिक थुयोबा नोंथांनि बे बुस्थुआ दाननाय जागोन आरोना। ओंखायनो खनसेल' मोजाङै थुखख' खालामनानै थुनांगौ आरोना। ICP बेयाव खनसे क्लिक खालामदो आरोना दानिया। आरो जुदि नोंहा बेयाव गोरोन्थि जाजानो गिदोंबा खनसे नैबे नैबेयावहाय आगदानियाव वाट्सएपाव थांफिनदो आरोना। वाट्सएपाव नायफिनदो अबेयाव थुनांगौ होननानै ICP अब्ला नैबाव ICP बे पिकचारखौबो नायदो। बे गासिबो मोनफा मोनफा मार्केट आरोना। अब्ला बेखौ खनसे बेक खालामदो आरोना। बेखौ बे गासिबो मोनफा मोनफा मार्केट आरोना। बे मार्केटाव दा अबेखौ थुनांगौ नैबे ICP बेखौ थुनांगौ आरोना। बेयाव क्लिक खालामबाय खनसे आं नै दिनैना मा बेलाय फुड ना कल फुड ना कल ना फुड बे मोननैनि गेजेराव नैबे फुड नैबे आरो कल आरोना। बे मोननैनि गेजेराव नोंथाङा कनफिउस जानो हागौ। आरो बेखौबो नोंथाङा बेयाव नायफिनदो आरोना वाट्सएपावहाय नैबे खनानियाव थांनानै नायफिनदो आरोना। गाहायाव बै कलाव थुनो नाङा नै गाहायनि बेगाव थुनांगौ। बेयाव थुबाय नै दा मायाव थुनांगौ होनदों ICP खौ क्लिक खालामखांबाय आरोना। दायो माहाय दं कलाव दं आरोना। दा कलावहाय नोङो खनसे क्लिक खालामबावदो आरोना। बेनिफ्राय कनफार्म जागोन आरोना। खनथाम फिदिंदो आरोना बेखौ। दायो बेगाव फैफिनदो नै बेगाव फैनानै अहाय थुनो थिनदों नैबे कलाव थुनो थिनदों आरोना। आं बार बार देखायदों आरोना नै खनसे देखायबावबाय आरोना। मायाव थुनांगौ कलाव थुनांगौ आरोना। अब्ला बेगाव फैबावदो आरोना। अब्ला आङो मा खालामनो कलाव थुनोसै आरोना। कलाव क्लिक खालामबाय आरोना। आंना दिनै फैसा बेसेबां फैगोन 1201 थाखा फैसा मोनगोन आं दिनैनि गेजेराव बारायबोबाय नालाय 480निफ्राय बारायबोबाय। दायो आंनो दिनैनि दिनाव 1000 फैसा खामायनाय जाहैबाय आरोना। आङो बारायलांबाय थायो आरोना। बियो मास मोनसेनि गेजेराव बारायबाय थागोन आरोना। बियो नों जेसेनो फैसाखौ उइद्र' खालामा बे बुस्थुआ बारायबाय थागोन आरोना। जुदि नोङो बे नोंनि इनकाम बै फैसा नों खामायनाय दिन हाजिरा जुदि नों बे फैसाखौ बख'बाय माखासे बेयो बै समाव नों फार्स्ट सोफैनाय टाइमा बे समनिफ्राय बेनिफ्राय आरो गोदान फिन स्टार्ट जाफिनो आरोना। बियो नैबे आरो जुदि नों बख'योब्ला उइद्र' खालामोब्ला आरो अब्ला आं बेखौ कमप्लिट खालामसै। कमप्लिट खालामनायखौ बोरै खालामना नायदो आरोना। कमप्लिट खालामबाय आं नै बेखौ खनथाम फिदिंदो आरोना। नैबेखौ खनथाम गारदो आरोना। खनथाम गार खनसे थांबाय खननै थांबाय आरोना। बियो खनथाम थांबाय खनब्रै जाबाय आरोना। जिखुनु जादो ओरै मोनफा मोनफा बेखौनो नारगारजोबनांगौ दे आरो दंबावो आरोना। दा आं गासिखौबो नारगारजोब्बाय आरोना। बे बुस्थुआ बिदि गासिखौबो नारगारजोब्बाय। बे बुस्थुखौ नोंथांमोना नायदो आरोना। नारगारजोब्बाय दा फैसा गिबियाव माइनास जाग्रोयो आरोना। नायफिनदो आरोना। फैफिननानै हाबफिनना नायदो दा फैसाया माइनास जाबाय। सिगां फैसा मा 1014 थाखा दंमोन आरोना। दा 18,813 थाखा फैसा दं आरोना आंनाव बियो दायो नङा होमबा।
बे फैसाया खमायफिनो आरोना ओमफ्राय दा दसेनि उनाव बे फैसाया बेखौ प्लास माइनास खालामनानै बेसेबां फैसा फैयो बेयावहाय नोंथाङा नायबानो मोनगोन आरोना नैबेयावहाय नैबे बुस्थुखौ नायबानो मोनगोन दा बेसेबां दङ बेयावहाय 18,813 थाखा पइन्ट 35 फैसा दङ आरोना आंनाव दायो बियो माइनास जानानै थाथ'बाय आरोना दसेनि उनाव बेखौ नोङो दोनथ'नानै नायफिनबा बेवहाय बियो 21,000 जाफैनो हागौ आंनाव नङा होमबा दिनैनि दिनाव दहाय 20,014 थाखा नालाय 21,000 बेसेबांबा फैसा फैगोन आरोना दा नायबानो जाबाय आरोना दायो आं नोंथांमोननो बेखौ देखायफिनगोन अब्ला नोंथांमोना बेखौ कमफर्म होननानै लादो आरोना कमफर्म जाबाय होननानै लादो आरोना नैबे माइनास थांग्रोगोन सिगां बेखौ बिसोरो गोजौनिफ्राय नायनानै बेयाव प्लास खालामहरफिनगोन बेसेबां फैसा फैयोमोन ओमफ्राय दा बे फैसा नायनायखौ बहाय नायो नैबे गाहायाव मि होनाय दं मि दिनै बेसेबां फैसा मोनगोन नैबे मि खनानियाव थुदो क्लिक खालामबाय आरोना बेयाव थुनानै मा मोनगोन आंनाव बेसेबां फैसा दंमोन नैबे फैबायबो आरोना नै लगे फैबाय आरोना आंनाव नै फैसाबो फैफिनबावबायसो नैबाव नायफिनदो आरोना दिनै हिस्ट्रियावहाय नैबाव नायफैदो हिस्ट्रियाव नायफिनदो आरोना दिनै बेसेबां फैसा मोना ओमफ्राय बे हिस्ट्रियाव थांफिनदो आरोना फैसा नै फैबायबो आंना बेसेबां दिनै बेसेबां हाबदों दिनै बेसेबां नै 1200.85 माखासेया नैबेमोन आरोना नैबेमोन माखासे माइनास खालामलाङो बिसोरो 20% दानो आरोना खनसे थुगासेयाव 20% दानो मा इण्डिया सरखार आरोखि बेवहाय 20% नैबेयाव नायदो आरोना बेयावमोन आरोखि आंना नायदो बेयाव 20% दानो आरो दा नुखाबाय जानो हागौ दा ओमफ्राय फैसाबो फैबाय जानो हागौ नै नायदो बयबो सोर दङ ना नुफिनबाय आरोना एबारावहाय आंनाव बेसेबां फैसा फैखो नै माखासे बाखि बिसोरनो माइनास खालामनानै लाङो आरोना 20% लाङो आरो गभार्नमेन्ट बेनि जाय कम्पानि गभार्नमेन्टआ 20% लाङो आरो 20,974.88 फैसा दं आरोना दायो गाबोन सानदे गाबोन बेखौ माइनास खालामबावगोन 1,000 माइनास लांबावगोन आरोना गाबोननि दिनाव गाबोन सानदे जुदि जायोब्ला सानदेआवहाय प्रटेक्ट 1,000 दानो 10,000निखौ ओमफ्राय नैबेयो बे बुस्थुआ आंनाव बेसेबां दंमोन 20,014 थाखा दंमोन दा बेसेबां बारायखो 900 बारायबाय आरोना माइनास खालामो बेवहाय इण्डिया गभार्नमेन्टआ आरोखि सनिबाराव दानो ओमफ्राय रबिबाराव पारसेन्ट दानो आरोना बिसोरो बे मोननैनि गेजेराव दा बयबो नुखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर नुबाय आरोना वाट्सआपाव दानिया नायफिनदो आरोना नैबे वाट्सआपाव दानिया फैफिनदो ओमफ्राय नैबेयाव देखायबाय आरोना नै नायदो आरोना बेयो हाबनायनि आरोना नैबे बे थुनायनि आरोना नुखाजोब्बाय बोरै खालामनांगौ मानांगौ नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मेम्बार अफ जुदि रिकुवेस्ट टु स्ट्रिक्टलि एबाइड बाय दा प्लेटफर्म होनदों आरोना प्लेटफर्म रुल्स एन्ड कमप्लिट ट्रेन्सलेसन बेयाव गासिबो नों मानसि सोनायनि फरमुलाखौ खिन्थाहरो ना बेखौ दाननानैबो दोननो हायो आरोना नैबे दानिखौ दानथ'नांला गाबोन दानबानो जाबाय नैबेखौ दाननानै दोनखानो हायो आरोना बिदि नैबे बुस्थुखौ गाबोन नायफिननो थाखाय दोनबानो जाबाय आरो बेखौहाय ए 50% डाटा लिमिट जाबायबो आरोना 50% डाटा लिमिट जाबाय आरोना गामि फैबावदों जोंहा सोरां ओइसडि सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'ब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय गुबुननिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आरोना स' थेंक इउ जोबोद गोबावनि उनाव दिनै फैबाय आरोना बाजै थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ सोर दङ कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना हेल' बाजै हेल' जोंहा सोरां ओइसडि थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायहरनाय जाबाय मा खालामदों बाजै
हेल' हेल' ओंखाम जाखो ना माखो बाजै सोरां एस टि बाजै थेंकिउ आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरोना गोजोननाय मोनबाय। कौन कौन है हेल' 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 कमेन्ट खालामदो कमेन्ट सोर सोर दङ। साला गामिया दाफैनोबा मा नेथ्रा नाङाब्रा बेलाय। आंनाव दाफै होनदों नोंखौहाय बार बार बुंदों आरोना आङो। कमेन्टबो दाहर फैयोबा सिरि सिरि नायखोमानानै थां आंनाव कमेन्ट दाहर। फैयोबा सिरि सिरि नायखोमानानै थां कमेन्ट दा हरखा। आङो डाइरेक्ट बुंदों गाज्रि मोनो ना मोजां मोनो आं बेखौ मिथिया। आं रायजाया रावजोंबो आं रावनिबो जेबो जायाखै। हेल' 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 सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम आरोना जोंहा। सोर सोर होदों नायनांलाय बर'नि आर'नाइ बायदि नुयो। राभा जानो हागौ नङा होमबाना। गुदुसो गुदु सनजिथा गुदुं सें नामफ्रा ए नै जोंहा मदनि बाजै होदों। नैबाव नुजोबगोन आरोना सोर सोर होदों। ए मानोबा बोख्लाय जायासै ए बेयाव सोर सोरनि सापर्ट दङ बेयाव नुजोबखायो आरोना। बेयाव सापर्टखौ नुजोबखायो सोर सोरनि सापर्ट दङ बे सापर्ट जोब आरोना आंनि। मा खारलाय मालाय जाबाय थादोंरा। जोंहा जिमाव आदार होगासिनो दं लाइभ भिडिअ' होनानै मालायनियाव थां आरोना आयौ बोरै जाखो। हमथानोबो हाबावा आयौ दावखोजोबबायसो माथो लागाव दावखोजोबबायसोलै कमेन्टआनो दावखोजोबबाय हेल' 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 थेंकिउ बाजै होनदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदोंथाय ओमफ्राय मा होनदों मानो ओखि गामियारि होनदों मा जादों गामियारिखि ओरैसो होनबाय आरोना। आंनि बिदिअ आंनि लाइफ स्टाइलाव फैनो नाङा होनना बुंदों आं बेखौ डाइरेक्ट आं बेयाव बे आंनावहाय माने सोलोंदोंमोन आरोना आंनिफ्राय रोङिखौहाय फोरोंदोंमोन आरोना आङो बेखौहाय आरोना। ओमफ्राय जोंहा दिङायाबो आंखौ होखारबाय आब' लाइभनिफ्राय। नोंसोरासो न'खराव दावराव जाबाय थायोना आंनियाव फैयोबा रायजाहरोना आंनि थाखायनो रायजायो। फोरोंनो भिडिअ' हरबाबो रायजायो। आब' सना आंहा राहा गोथेबाय। आं जेबो बुंनो हायालै नोंसिनि राहा गोथेनाय मानाय आं बेयाव जेबो मिथिया। मानो फैनाङा मानो फैनाङा नोंलाय दिङा आगै मा जादों। मानो फैनाङा आं नोंलाय दिङा
गै मा जादों सोंहरलै गावनावहाय कमेन्ट खालामनानै आंनाव दासों। ओमफ्राय जोंहा सोरां बाजै मा होनदों गुबुन मा होनदों गुबुन बुंबाबो खोनासंनाङा आगै दिङा मा जादों होनदों। आं खोनासंखायालै खमल' दुखु गोनां आब' मा होनदों खमल' दुखु गोनां आब' सोरां जेबो नङा हागोन दे गामियारि आगै ओमफ्राय दिनैनो लास्ट खालामसै नोंनि एलबिआव एबारनिफ्राय फैला दे दा फै आंनियावहाय फैनो नाङा गाज्रि मोननानै थायोना मायो नोंसिनि खोथा आरोना बेवहाय फैनो नाङा आं डाइरेक्ट होनदों आरोना फैनो नाङा फैनो नाङा आब' सोरां आं जा दुखु मोननाय आंखौ दुखु मोनो दुखु मोननानै था आरोना आं बेयाव जेबो बुंनांगौनि बाथ्रा गैया डाइरेक्ट आंना लाइफ टाइप आं मिथिया आरोना आंना सिद्दा खोथा राइट खोथा नोंहा बुजाबाय थागोन ना मागोन बेखौ सान आंनि मानो नाम लानांगौ गामियारि आगै सना मा खबर होनदों सोंहरो आरोना ओमफ्राय जोंहा आब' सोरां आंना खबरानो मोजां नंथ्रा ए नोंहालाय मारै होनदों जेबो नङा सासे गाज्रि मोनबा मोजां मोननायबो थायो आगै खाथि जायो नामा जायालै दिसटाबबो गेजेरावबो बिदिनोसै गेजेरावनो होनदों आरोना गेजेरावनो ओमफ्राय जोंहा सोरां मिस्टि मा ओंख्रि जाखो आब'लै आंखौ गाज्रि मोनजोब्बाय रावबो सैला आंखौ नोंहासो गाज्रि मोनजादोंना आंहासो गाज्रि मोनजादों नों गाज्रि मोनजादोंना आंहासो गाज्रि मोनजादों ना सोर गाज्रि मोनजादों मोनथोंलै आंखौ बेसेबां गाज्रि मोनो सोर आं लाइभआवनो बुंगोन डाइरेक्ट बुंगोन आं सोरखौ गाज्रि मोनो आंखौ मोनो ना सोरखौ मोनबाय था डाइरेक्ट खोथा आं बेयाव होखारदोंसो आंनि लाइफआवबो दाफै कमेन्टबो दाहर ओमफ्राय जोंना आं खोन्थायाखै आं मा होनदों खोन्थायाखैमोनथ' होनदों ओमफ्राय दिङाथ' सैथारला हनै कमेन्टसो हरबावदों नोङो बेयाव फैनानै डिसटाब गैयै डिसटाब दा सोरबाफोर नुना आरो नों रायजाबावनो नाम्बार हर मा होनदों नाम्बार हर गामियारि आगै नाम्बारा आंनाव दंमोन आं जोब्बाय बिनि नाम्बारखौहाय नाम्बार मोनसेबो गैला आरोना बेनि नाम्बार गैला आरोना दानजोब्बाय आङो गोसोआवबो गैखाया आरोना बेनि नाम्बारखौ दानजोबखाबाय आरोना दाखालि बियो माने लाइभ भिडिअ होनायावहाय बे भिडिअखौ बोरै माने सोलोंनांगौ बोरैहाय रोङो होननानै बोरै खालामो होननानै आंनाव सोंहरदोंमोन आरोना आं खिन्थानोसै आं गेजेरावनो खिन्थागोन आरोना सोंहरनायावहाय आङो बेनि लाइभखौ फोरोंबाय बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ बियो आंनिफ्राय रोंबाय आरो बिनि लाइफआ बन्द' जादों आरोना स्क्रिन लाइफआ सानब्रै बन्द' जाबाय बियो दाखालि आंनाव फन हरबाय आरोना फन हरनानै आंनाव सोंहरबाय भिडिअ खालामनायाव बिराद खस्थ' जायो टावारबो नाङा माबो नाङा बिनि टावारबो नाङा माबो नाङा जा रागा जों फोरोंनायावबो बिराद रागा जोंखादों आरोना आङो गावखौ बुंखादों आरोखि ओमफ्राय बेयावनो माबा माबि होनदों आरोना बेखौहाय ओमफ्राय आंखौसोहाय माने ओरैबायदि भिडिअ कल खालामग्रा होननानै बुंदों आरोना बेयावनो आंहा बिराद रागा जोंदों आरोखि नांलायदों आरोना आङो नांलायनाय जादों ओंखायनो बुंदों आंनिफ्राय गोरोंसिन मेरला मानसि दङ आंनाव फनबो दाहर आंनाव दा सोलोंबो होनदां डाइरेक्ट बाजै सोरां आंना डाइरेक्ट सिदा खोथा आरोना
जिखुनु आं गाज्रिमोन दामोन आं बुंखायो जायफ्रा आंजों गाज्रि एगेन्स्ट आंनि सायाव माबा मोनसे मावदोंबा आं बेखौ बिनिफ्राय गोजानाव थाखायो आरोना आं बेखौ होखारखागोनबो डाइरेक्टबो बुंखागोन बियो आंनि खाथियाव गैखाया गाज्रि मोनबा मोनाबा मोना गावनि खोथा गावनि गोसोआव दङ बियो डाइरेक्ट आंखौ बेवहाय जानला मोनला होननो मोना आरोखि फोरोंबाय आङो एफा खस्थ' खालामनानै एमबि जोबजासे बिराद गोबावसिम आंहा टाइमबो मोना बिदिनो बेलासिसो समावहाय आंहा फैनानैहाय खामानि मावनानै मबाइलाव फैनानै जफैबाय एल बि लाइभ भिडिअ होबाय डाइरेक्ट आंहा जाहरबाय बिब'जों ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय जोंहा एक्सट्राबाव हरबाय नामा गामियारि एखे बे माबायाव हरबानो जायो चेनेलाव हरबानो जायो आरोना नाम्बारखौ चेनेलाव हरबानो जाबाय कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना ब्लु दंखायो हनै ब्लुखौ आं बोखारनो बावदों ओमफ्राय आब' नाम्बार गोदान फैबाथाय आंखौ हौवाया बुयो नाम्बार गोदान फैबानो बुयो ओंखायनो आंखौहाय माबादों आरोना दाखालिहाय बे नाम्बार गोदाननि थाखायनो दावराव जादों नाम्बार गोदान फैबानो बुयो आरोना गियो आरोना ओंखायनो आंबो बिराद गिनाय मोनो आरोना नाम्बार गोदान फैबाथाय आंबो गिखायो आंबो हमखाया नाम्बार गोदानखौ जानला मोनला नाम्बार गोदान सेब गैयाबा हमखाया आरोना आङो ओमफ्राय बेयाव बुंनाङा दिङा आगै पार्सनेलखौ ओइ पार्सनेल थार्सनेललै बेयाव अबे पार्सनेल ब्रा सोरनि पार्सनेल आंनि पार्सनेल गैयालै बेयाव हाथाव डाइरेक्ट खाथांखा आंना पार्सनेल थार्सनेल गैया सोर खोनायो सोर मायो बेवहाय हाथाव आं गियालै आं सोरनि जादोंब्रा आं मा होनदों आब'लै होनदों दुखु दाजा आगै गामियारि है बेनि दुखु थुखु बेयाव आं जेबो मिथिया दुखु बेयाव दुखु आं बेयावनो दुखुनि बाथ्रा रायलायो ना मायो गावनि सायाव दं बियो आंनाव फनबो दाहर आंनाव दासोंबो डाइरेक्ट खोथा आंनाव बेयाव दाहाब होनखादों आं दहायनो आंनाव जेबो खोथा दा रायज्लायफै होनखादों आरोना आंनिफ्राय ओंखारलां आंनिफ्राय गोरोंसिन मानसि दङ डाइरेक्ट सिदा खोथा आंनाव दा सोंबो आरोखि आंहा ओंखाम जायाखै होनदों आरोना जोंहा आगै अ बाजै ओंखाम जायाखै मा ओंख्रिलै जोंहा सोरांसदि मा ओंख्रि जाखो बाजै मा ओंख्रि जाबाय दङ आरोना मा ओंख्रि जाबाय दङ ओमफ्राय जोंहा बेनिफ्राय देरसिन आं गोसोखौ दुखु मोनबायलै सयथिबो आं मिथिया आंनाव फन हरनो नांला आंनाव दा सोंहर नोङो बिराद गोबाव जाखाबाय आंनाव फन हरैया दाखालि खनसेयाव बोरैहाय बिदि आंखौसो डाइरेक्ट खालामहरखो डाइरेक्ट सन्देह खालामखो मानि थाखाय माखौ सन्देह खालामखो आंखौलाय माखौ सन्देह खालामखो एल बि लाइभ भिडिअ होनायनि सोमोन्दै ओरै फोरोंहरबाय आंहासो दाय जाबाय अबेसोरखौ फोरोंनो खामानि गैया आंहा माखासे मानसिखौ फोरोंनांगौ फोरोंखांखाबाय आरो बेयाव फोरोंनांगौनि दरखार गैया गोसो बायदि गावबा गावनि गोसो बायदि ना मा होनो सोरां बाजै ओरैसै आरोखि ना ओमफ्राय गाबबाय आरोना आंनिनो गोरोन्थि नोंनाव सोंहरफ्लांनायानो दिङा आगै जेबो नङा दे गोसोफोरखौ दुखु दाला ओरैसै ओमफ्राय आं ओंखारथ'बाय आगै ओंखारथ'बाय दानो मा ओंख्रि ओमफ्राय बाजै जोंहा नोंसिना सोरां बाजै मा ओंख्रि दानो ओंखारबाय मा ओंख्रि जाखो सोरां बाजै मा ओंख्रि जाखोमोन आरोना ओंखारथ'बायानो दानो ओंखारथ'बाय आरो दे कमेन्ट खालामलायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आब' दे आंबो थांसै नोंखौलाय सोरथो थाबाय थानो थिनदों आंनाव दाफै होनदों नोंखौ डाइरेक्ट सिदा बुंदों आं डाइरेक्ट दाफै होनदों आं नोंखौ डाइरेक्ट दाफै होनखादों आरोना मा खोथाखौलाय गंगार नामा मानसियालाय आंनाव फैनो नांला दिनैनिफ्राय आं फोरोङा गावबा गावसै
बे बिबि ना मा दाखालिबो जेदिनखालि फोरोंहरदों ओइदिनखालिबो आंनि लाइफ स्ट्रिमावहाय बुंफैदो आंखौसो बिबि होननाय दंमोन सोरबा जिखुनु बेवाइ ना बिबोनां ना मा होनखो आंहा बुजियाखैमोन आरोना सिगाङावहाय उनावसो बुजिबाय बिदि बिदि फोरोंहरबाय आंहासो दाय जाबाय बोरै खनसेल' हरफ्लांखो बेबो आंनावसो सोमब्रबाय दाना जानला मोनला आंखौसो जावहरबाय आरो आङो लाइभ भिडिअ' होनाय समावहाय बाजैयाबो वाट्सआपाव मेसेज हरबाय थाबाय आरोना मेसेजखौ नायस'नासै आरोना आङो बेयाव लाइभ भिडिअ होनानै उनावहाय नायबाय आङो आयु 32था मेसेज जाफैबाय आंखि बिदि मानसिलै होननानै बुंहरबाय आरोना आङो खाथियाव मोननाय मोनबा आंखौ जानला मानला बुंग्रा मानसिफोरखौ आंबो थैनायावनो गियालै जानला मानला नङाफ्रा माखौ जानला मानला गोदाव सोराव होनग्रा मानसिफोरखौ एखेबारे सरि आगै मा होनो अगेन निमाहा होदो आंखौ आंनिनो गोरोन्थि आब'नि जानाबो सरि आं बेयाव सरि थरिनि बिनोबो थिनाखै कमेन्ट दा हरसैबो आंनाव दा फैसैबोसो होनदों आं नोंखौ डाइरेक्ट बुंदों आं सिदा एफा मोजां फोरोंबाय दाया समब्रबाय आंनि आंखौ फन रायलायग्रा होनबाय आंहा रायलायग्रा दंखायो आरो आंखौ फन रायलायग्रा दं होनबाय थिग आं बेयाव गियाबो मायाबो सिदा खोथा आं लाइभआव बुङो आं लाइभआव सोर दङ खोनाजोबथों आंबो हायो नङै खोथाखौ आं बेयाव बुंजाया जानला मोनला एफा मोजां फोरोंबाय आङो फोरोंनायाव आंखौ दाय हेल' कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालामनो आरोना मानसिफ्रा नायखोमाजोबबाय गिनानैसो नायखोमाखोमाखोब्रा ना बोरै जाखो ना सोरबा दंफैजाखो बिदिया सि आइडिबो जायोलै नोंनि ब्लुखौ बोखारगोन आं बावदोंसो नोंनि ब्लुखौ बोखागोन आं नोंनि ब्लुखौ नोंनो ब्लु होनो थैलाव जिलाय नोङो ब्लुबो मोना आंनाव आरो नोंनि साबखौबो खमायहरगोन आं नों जोंहा नै माबा फैनानै दंमोन आयु बेस्रा थांबायसो नामा मा होनोमोनलाय बोरै अहाय थांखो आं नायसनबावाखिसै रागा जोंनो बाला ओरैसै मामोन बि बसुमतारी आयै लाइक दन टाइम गैया लेखा फोरोंदो आयै बाय बाय आदै आगै आयै आं दासो नायसनफिनदों आं बिना दिनै फोरोंसै होनदों आं बानाना दिनै फोरोंसै होनदों दङ मा होनदोंथाय थोद नायाखिसै आं कमेन्टखौनो बेस्रा है दावखोबाय थायो हमथाजायाबो नालाय हायस आंहाथ' थुखांबाय वाइ बि वाइ निखौ
दिनै मोनसे बुस्थुखौ आं नायाखैमोन आरोना बै मोनसे भिडिअ'आवहाय दङ आरोना लिंकआवहाय मोनसे दङ जोंहा नैबे लिंकनि भिडिअ' भिउसाव फैसा मोननायखौ बेयो मोनसे फेक आरोना बेयो अब्लाबो आं बेखौ बारायलांबाय थानोसै आरोना बे आर्निं इण्डियाखौ आरोना बे नंगौना नङा आइडिजोंहाय दा लगिनाव थुनसै आरोना आंनिया दिनै भिडिअ नायाखै आरोना आंनिखौ नायदो आरोना नैबे आंनि आइडि आरोना बेवहाय जुलि बर' ब्लग नैबेवहाय आरोना ओमफ्राय नैबे लगिनाव थुनसै आरोना आंनाव बेसेबां फैसा दङ नैबेखौ आं बेखौ बोरै बख'नो हागोन बेनि सोमोन्दै गोबां सावरायनांगौ दङ ओमफ्राय नैबेयाव आंना बेसेबां 2000 दं आरोना ओमफ्राय बे उइद्र' जायोबा आंना 70,000 फैसा मोननाय दं ओमफ्राय बेयो बेलेन्सा बेसेबां दं 72,800 दं आरोना बेखौ नैबे गोजौनि थ्रि दटआव थुनानै नैबे आरनि टेगआव थुबाय ओमफ्राय बेनिफ्राय भिउ एडआव थुबाय आरोना नैबे भिउ एडआव थुबाय ओमफ्राय दिनैथ' भिडिअ नायनाय जायाखैना ओंखायनो नैबे गलखौ देखायबाय दे भिडिअखौ नायनायनि बुस्थुखौ देखायसै आरोना क्लिक हियार आरोना बेयाव क्लिक खालामबाय दानिया बेयाव इउटुब फैगोन आरोना इउटुब फैनायाव नों प्ले भिडिअ खालामदों आरोना प्ले भिडिअ खालामबाय नैबाव सेकेन्ड खारगोन 10निफ्राय 0सिम खारगोन आरोना खारगोन आरो बेवहाय जायफ्रा दङ बेखौ नायदो आरोना आं बेखौहाय आर्निं इण्डिया दिनाव 200 थाखानि आरोना बेवहाय क्लिक हियार देखायदों आरोना बे क्लिक हियाराव क्लिक खालामदों ओमफ्राय बेयाव भिडिअ फैबाय आरोना बे भिडिअ रायज्लायगोन आरोना नैबेयाव रायज्लायगोन आरोना बे भिडिअआवहाय बेयाव रायज्लायगोन बेखौ साइलेन्ट खालामनांगौ आरोना लोगोफोर बेखौ साइलेन्ट खालामनांगौ आरोना लोगोफोर स्किप खालामदो बेखौ दानिया भिडिअ कमप्लिट देखायबाय आरोना मा होनदों उइड्रल एमाउन्ट साबमिट साक्सेसफुल देखायबाय आरोना बिदि देखायबाय आरोना बियो दा ओमफ्राय बेखौ डाइरेक्ट ओंखारनानै नायफिनदो आरोना नैबेयावहाय फैफिनदो नैबेयाव फैफिनदो दा बेसेबां फैसा जाखो दहाय 2600मोन नालाय नैबाव नायदो दा टटेल बेसेबां थांखो नै 73,000 जाफैबाय आरोना बियो बेलेन्सा आरोखि 73,000 जाफैबाय ओमफ्राय नैबे एड भिउसनिखौ नायदो बेसेबां जाखो नै 200 बारायो आरोना बियो 2600 दंमोन 600 700 800 जाबाय आरोना 2800 जाफैबाय आरोना भिउ इनकामनो आरोखि ओमफ्राय डाइरेक्ट नैबे बारायनो रोंला आरोखि बियो डाइरेक्ट आंनाव फैसा जानानै थासिगोन आरोना बेयो आंनाव फैसा जानानै थासिगोन डाइरेक्ट नायनायनि फैसा गासिबो डिरेक्सननि फैसाया आंना नैबे जमा बेखौ बोरै बख'गोन बेनि फैसा बख'नाय आंनाव उइद्र'आ बे जागोन आरोना डाइरेक्ट इनकाम आंनि डाइरेक्ट इनकामा बे आरोना डाइरेक्ट नैबे फैसाखौ मोनजोबा जानो हागौ बेखौ मोनजोबा जानो हागौ नैबेखौ डाइरेक्ट मोनजोबनो हागौ हैजोबगोन आरोना बियो उइद्र' खालामनायनि फैसाखौ नैबाव दानो नैबाव नुखायो आरोना मालाबा बख'योबा बेवहाय फैसा बख'नायनि बेलेन्स देखायगोन सोरनियाबा बख'दोंब्ला बेयाव बेलेन्स देखायगोन आरोना दा सोरबाफोर बख'योबा बेखौ आं नेनानै थाबाय आरोना सोरबाफोर बख'योबा अब्लासो आंबो बख'गोन फैसा एप्लाइ खालामग्रोनांगौ बेखौ बख'नोब्लाबो ओंखायनो आं एप्लाइखौ जानला मानला खालामथ'वाखै आरोना उनाव मानसिफोरखौ सोरबा बख'नायखौ नायोब्ला आं बिनिफ्राय नायनानै बेखौ उइद्र'येल खालामगोन आरोना उइद्र' खालामनायनि मोनसे गोरलै इजि दं आरोना नैबावहाय दङ आरोना बेनि फरमुलाया नैबावहाय ओमफ्राय नैबाव उइद्र' खालामबानो जाबाय नैबाव नायदो आरोना बेयाव साबमिट खालामनानै लाबानो जाबाय बेखौबो बैयावबो मोनसेया नैबेयाव थुनांगौ नैबे लोगोआव बेयाव थुबा आंना नैबेखौ साबमिट खालामखाबाय बेंकजों नैबावहाय नै बेयाव साबमिट खालामना लाखाबाय आरोना बै मोनसेयाव साबमिट खालामबावबानो जाबाय आरोना उनाव नैबे मोनसेयावहाय र' आं खोन्थानि नैबे मोनसेयाव साबमिट खालामनानै लाखाबावबानो जाबाय आंना बेलेन्सा नैबे 73,000 जाहैबाय आरोना गासै टटेल फैसाया आरोखि बियो स' बे भिडिअखौबो नायनानै देखायबाय अब्ला लोगोफोर नङा होमबा आङो बे भिडिअखौबो नायनानै देखायबावबाय दानिया फैदो लाइभ भिडिअआव फैफिनदो आरोना दानिया लाइभ भिडिअआव फैफिनदो दानिया खोमसिसो नुसिगोन जानो हागौ लाइभ भिडिअखौबो आरोना खोमसि नुनो हागौ
थाबावदोंब्रा बे गामियारिया मोसौ गियानसो नामा थाबाय थाबावदों बेयाव। आंनाव दाफै ओंखारो आं नोंखौ डाइरेक्ट थाबाय थाबावदों आरोना नोङो। डाइरेक्ट सिद्दा खोथालै आंना आं रावखौबो बास बुस गैया। गाज्रि मोनो ना मोजां मोनो डाइरेक्ट सिद्दा। आं डाइरेक्ट लाइभ भिडिअआवसो बुंखायो बयबो खोनानांगौबो बयबो मिथिनांगौबो। सिद्दा बाथ्रा रावखौबो गिनानै दरखार गैया। खाथेर बाथेर गैयालै आंजों। मोजांजों मोजां सोलिगोन गाज्रिजों गाज्रि सोलिगोन ओरैबो जायो आंना। जाय गाज्रिया गाज्रि जागोन जाय मोजां मोजां जाखागोन डाइरेक्ट नंगौना नङा। स' लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम सि आइ डि जाखो ना गिखो ना माखो। गिनांगौनि खोथा गैयालै कमेन्ट खालाम आंबो दंलै माथो आंबो दंमोन होननायसो जागोन नङाबा उनाव। गिलायनो नाङा आरोना स' गाज्रि मोनलायनो नाङा आरोना। सोरखौबा माबाफोर बुंफ्लांदोंबा गिबियावनो सरि बिनाय थाबाय। जायफ्रा आंनि सायाव माबाफोर बुंदोंमोन गाज्रि मोननो नांला आरोना। जायफोराहाय आंखौ माबा बुंफ्लांदों आंखौ माबा सानदों बेनि सायावहाय गोजानाव जानगार जाना थागोन मिजिंथिबाय आरोना। जाहाथे बयबो आंनि बे चेनेलखौ अनसायगोन होनना आसा खालामबाय। बयबो बयजोंबो सापर्ट खालामलांबाय थागोन आरोना जिउआव आरोना। बेनो आरोखि अराय सम लोगो मोनलांबाय थागोन। सापर्ट मोनबाय थाखागोन आरोना। आङो नोंखौ दा ब्लक खालामनासो दोनबावगोन। डाइरेक्ट नोंखौ आनसो खालामनानै दोनबावगोन आरोना नोंखौ ग टु सिनल' थांनानै आनसो खालामबावगोन आं नोंनि स्राबखौ बारायबावा आङो। नोंखौ आङो बिराद अल बेलाइकन अलाव थुनानै दङ। नोंखौ आनसो बानाय हरबावगोन आं। नोंनि थाखायनो जादोंबा आङो नैबाव थुगोन आं नैबे अलखौबो खमायगोन आं नोंनिखौ आनसाबाव लांगोन आं नैबाव। जाबाय नै नोंना नायदो दिनैनिफ्रायनो आंजों सोमोन्दो गैया आंनाव दा सोलोंबो। डाइरेक्ट बयबो नुबाय नै नोंनिखौ नायदो नायनानै ला। बे गला सोरनि साबसक्राइब लिरनाया सोरनि बे सोरनि बियो सोरनि बियो बे सोरनि बे भिडिअ'आ सोरनि बयबो नाय नै बे भिडिअ'खौ नाय बयबो नाय बे भिडिअ'खौ नाय आरो बिनि लाइफखौ नाय बे सोर फोरोंनाय बिनियाव लाइभ भिडिअ' होनाय दं बेयाव सोर फोरोंनाय नाय बेफोर लाइभआ सोर फोरोंनाय नायबानो जाबाय बेफोर लाइभआ सोर फोरोंनाय नाय र' आं फुल नाया बेफोर लाइभ भिडिअ'आ सोर फोरोंनाय बे सोर फोरोंनायमोन बियो जानायमोन बियो आंना डाइरेक्ट सिदा रावखौबो गियाबो फासयाबो बेखौबो आंनो फोरोंहरदों। मा दरखार जादों सोरखौ गिनो दरखार जादों नोंखौ आनसो खालामहोनानै लागोन आंनाव दा फै ओंखारनायखौ बुजिया गोबाव सम थादोंना था नोङो बे गासिबो लाइभआ सोरनि बे सोर फोरोंनायनि बे लाइभआ थिग थिखायाबो गाबबाय आरोना थादो नोङो बेयाव थाबाय था नोङो थाबाय था
हेल' लोगोफोर जोंहा थांजोब्बाय नामाथाय जोंहा बाजैया बायबाय लालांबाय सोराङा ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिबो सफैदोंमोन गाज्रिसो मोनलांजोब्बाय नामाथाय आंखौसो गाज्रि मोनलांखो ना माखो गाज्रि मोनबा मोनजोबथोंलै आंखौलाय आं जेबो साना गाज्रि मोनना मायो मोनथों गिबायसो नामा ओंखायनो ओंखारलांजोब्बाय जोंहा आंहाबो ओंखाम जाहैनांसिगोन आरोना स' लोगोफोर सोर सोर दंमोन आरोना कमेन्ट खालामब्लानो जायोमोन आरोना गिनानैसो कमेन्ट खालामासिनो आरोना मा होनदों नों रायबाबो फैबाय थागोन आं नोंखौ हेल्प खालामनानै हरगोन आं बाराबा हाइद खालामहरगोन आं जुदि आं दावराव जा आंनिफ्राय माबा नोंसिनिफ्रावबा हाइद खालामहरगोन आं हाइद खालामगोन आं जुदि माबा मोनसे खालामनाय खोनाबावोबा हाइद खालामना हरगोन आं डाइरेक्ट सिदा आंनाव फैनो हायैनि हाइद खालामगोन आं आंखौबो खालामना मायो नोंसिनि खोथा बेवहाय आं बेयाव गनायाबो मानियाबो नोंसिनि नोंसोर हाइद खालामो ना मायो नोंसिनि गोसोसै आरोखि ना आं बेयाव जेबो बुंनो खोथा गैया दरखार गैया लोगोफोर अब्ला भिडिअखौ लाखिलायथ'नोसै आरोना सोर सोर दंमोन आरोना भिडिअखौ लाखिलायथ'नोसै आरोना आंबो ओंखाम जाहैनोसै लोगोफोर जायफोरखौ आङो रागा जोंबाय जायफोरखौ रागा जोङाखै नोंथांमोनहा गाज्रि मोनलायनाङा आरोना जायफोराहाय मानिबा थाखाय दावराव जादोंमोन जानो हागौ बिथांमोनाहाय आंखौहाय माबा मोनसेनि सन्देह खालामनानै रागा जोंबाय जानो हागौ आं खिन्थु डाइरेक्ट सिदा खोथा डाइरेक्ट आं डाइरेक्टखौ बुंखायो आरोना आंनाव दाफैथोंबो आंनाव कमेन्टबो दाहरथोंबो आं डाइरेक्ट बुंबाय आंनाव दा सोलोंसैबो होनना बुंखाबाय जायफोराहाय आंनि लाइभआव नुजाफैदोंमोन बिथांमोना कमेन्ट हरनो हायाखै जानांगौ आंखौ गिदोंबो जानांगौ जानो बेखौथ' आं मिथिला आरोना कमेन्ट खालामबा सोर सोर दंमोन मिथिगौमोन आरोना जिखुनु नायखोमानानै थाबाय आरोना स' थेंकिउ अब्लाबो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरोना स' थेंकिउ बाजैमोना बेस्रा खारबायसो नामा गिनानै खारबाय जानो हागौ ना मा जाखो ना बिदियाव थाफाला जाखो बिनि थाखायनो आंहासो दाय जाफाखोलै बिनियाव होननानै खारखोना माखो स' अब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनानै बुंजाबाय गाज्रि मोनो ना मायो गावसोरनि गेजेरावसो दंसै आरोना गावसोरनि सायावसो दंसै बियो अब्लाबो बुंबाय थब्लं सिदा राइट आरोना सिदा बेयाव जेबो गोरोन्थि गैला आरोना आङो 1 घन्टा खालामसै आरोना 1 मिनिट दंबावो आरो 1 घन्टा जानो 1 घन्टा खालामसै आरोना दा दसे थाना होबावगोन आं आंहा मबाइलखौनो दांनो मोननाय जाया गथ'फ्रा मबाइलखौ दांनानै बायदिसिना मा खालामो मा मायो जेबो फाथा मोनला आरोना हाग्रायावबो लांजाया हाग्रायाव लाङोबाबो अखाफोर हायोबा माबा मोनसे जायोबा ओंखायनो लांनाय जाया आरोना गलायाव खामानि मावहैबा गन हाखावहैयोबा बिराद खस्थ' जायो ट्रेक्टर हालेवनायावबो लानो जायगा गैया जायो आरोना खामानि मावनायाव बिनि थाखायनो न'आव गालांनाय जायो आरो आं फनखौहाय बयबो मिथिखागौ आरोना जायफोरा मिथिया बेखौ मिथिला फंबायमोन लायो बिनानावमोन लायो आंनि फनखौ स' थेंकिउ बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनै लाइभ स्ट्रिमखौ बे समाव लाखिनो सानबाय आरोना स' बाय बाय लोगोफोर बाय बाय ओमफ्राय गामियारिया आंनि लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनोबो नांला नुजाफैनोबो नांला आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैयोबा नोंथांनि गोरोन्थि
दाफैखा होनदों डाइरेक्ट दाफैखा होनदों दाफै होनखादों आं डाइरेक्ट सिदा खोथा बेयाव गिनांगौनि दरखार गैया नोङो मा खालाम दाफै होनदों स' बाय बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि लाइसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय फिन आरोबाव लाइभ भिडिअ दोननायनि सिगां बयनिसिमबो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय जाबाय आरोना स' लोगोफोर माखासे गोबां बाथ्रा बुंबावनांगौ दंमोन जायफोरखौ सापर्ट खालामदों आंखौ सापर्ट खालामफैला आरोना दानि मानसिफ्रा दानिया आरोना जायखौ सापर्ट खालामदों बे मानसिया आंखौ फैला जायखौ सापर्ट खालामो बिसोर मानसिफ्रा फैला आरोना डाइरेक्ट सिदा खोथा आरो जायफोरखौ सापर्ट खालामो जायफोरखौ हेल्प खालामो बे मानसिया आंनाव फैला आरोना डाइरेक्ट आं मिथिया रावखौबो नाम खारिला आरोना स' थेंक इउ बयनिसिमबो बाय बाय आरोना बाय बाय दोनसै आरोना आङो बाय 0 औ दे